खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बड'लेण्डनि पिसिडिसि, टिसिएलसिसि, नोगोर समिति आरो सिएसबिखौ रायजो बेंगिरिया सिफायबाय। बिजेपि एमएलए कृष्णेन्दु पालनि देहायाव कभिड-19 पजिटिभ। बिपिएफनि एमएलएफोरा बिजेपिआव हाबफैनायखौ मन्त्रि चन्दन ब्रह्मआ नेवसिगारदों। मास्क गानिफोरनाव 500 रां जुरिमाना फोनांनो गिबि मन्थ्रिनि गोख्रों बिथोन। क'क्राझाराव 5 लाख रांनि आयेन बेरेखायै लाबोखुमानाय साल दंफां हमदों। दानिया आबुं रादाब। थांनाय 2015 मायथाइयावनो बिपिएफ सोरखारजों थिसनजानाय बड'लेण्ड हालामनि माखासे दालाइआरि सोरखारि मावफुं फसंथानफोरखौ सिफायनो रायजो बेंगिरि जगदीश मुखिया बिथोन होबाय। बे दालाइआरि फसंथानफ्रानो जादों पिसिडिसि, टिसिएलसिसि, नोगोर समिति आरो सिएसबि आरो बेजों लोगोसे माखासे जौगाखां बर्डफोर दंफायो। बै जौगाखां बर्डफ्रा जादों एसटि बर्ड, एससि बर्ड आरो अबिसि बर्ड। मख'नो गोनांदि बैफोर बर्डफोरखौ सिगां समावनो सिफायनो नांगौमोन। नाथाय आथिखालनि कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै बेखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन होननानै समबारखालि क'क्राझाराव दावबायफैनाय रायजो बेंगिरि जगदीश मुखिया खौरांगिरि मेलाव बुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबियाव बिटिसिनि मोनब्रैल' नोगोर समितिफोरखौ सिफायग्रोनाय जादों। बैफोर नोगोर समितियानो जादों क'क्राझार नोगोर समिति, बासुगाव नोगोर समिति, काजलगाव नोगोर समिति आरो टंला नोगोर समिति। आसामाव गिबि खेबनि थाखाय सासे एमएलएनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। कर'नाजों सन्देरजानाय आसामनि गिबि एमएलएआ जादों पटारकान्दी विधानसभानि बिजेपि एमएलए कृष्णेन्दु पाल। कृष्णेन्दु पालनि देहायाव समबारखालि कभिड-19 पजिटिभ रिपर्ट मोननो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला एमएलए कृष्णेन्दु पालआ गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन माखासे क्वारेन्टाइन सेन्टारफोराव दावबायनानै थासारिनि बागै खौरां लाहैदोंमोन आरो बेफोरनिफ्रायनो कर'ना भाइरासआ सन्देरबोदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बिपिएफनि गोबांसा एमएलएफोरा दोलो नागारनानै बिजेपिआव हाबफैनाय खौरांखौ नेवसिदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो आसामनि टुरिजम आरो डब्लिउपिटि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। बिपिएफनि गोबांसा एमएलएफोरा दोलो नागारना बिजेपिआव हाबफैनायनि ससियेल मिडियायाव गोसारनाय खौराङा नंखाय आरो बांसावनायसो होननानै बुंदों मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। बबेखानि बे बांसावनाय खौरांनि थाखाय गाव जोबोरैनो लाजिनो गोनां जादों आरो बेबायदि नंखाय खौरां फोसावग्रा खौरांगिरि बिजोंफोरनि हेंथायै थाबैनो मानहानि केस होगोन होननानैबो मन्त्रि ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि चन्दन ब्रह्म, इमानुएल मुसाहारिमोनखौ लानानै बिपिएफनि गोबांसा एमएलएफोरा बिजेपिआव जइन जाहैनाय खौराङा थांनाय साननैसोनि सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि जाय समाव गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिपिएफआव हाबफैनानै गोख्रोंसिन खालामगासिनो दं, बेबायदि समाव दोलो नागारलांनायनि सोंथियानो फैया होननानैबो चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ होबथानायनि थाखाय सोरखारा फोसावनाय माखासे नेमखान्थि सिफायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ आरोबाव खनसे बिथोन होदों। आसामावबो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि बारदेरनाय आरो कर'ना बेरामिनि बांलांनायखौ नोजोर होनानै मास्क गानिफोरनाव 500 रां जुरिमाना फोनांनो बिथोन होदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया आसामनि चिफ सेक्रेटारिखौ लोगोआव लाना मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे गोख्रों बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि सायाव सोरखारि नेमखान्थि सिफायनानै आरो जायफोर ससियेल डिस्टेन्सिं मानियालाबा आरो मास्क गानालाबा बाहेराव ओंखारबोयो बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखायबो गिबि मन्थ्रिया मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो एसपिखौ बिथोन होदों। क'क्राझार जिल्ला हाग्रा बिफाना अपारेसन खालामनानै आयेन बेरेखायै लाबोखुमानाय गोबांथार बिबांनि साल दंफां आरो बाथाम हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय आथियाबारि ओनसोलाव अपारेसन खालामनानै हाग्रा बिफाना कुसुगाव हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दानखुमाना लाबोनाय गोबांथार बिबांनि साल दंफां हमना मोनो। साल दंफांनि बेसेना खमैबो 2 लाख रां जागोन होननानै बुंदों। ओरैहाय एन्टि कारापसन एन्ड क्राइम इनभेस्टिगेसन फ्रन्ट, बड'लेण्ड इनभाइरनमेन्टेल प्रटेक्शन ससाइटि आरो हाग्रा बिफाना क'क्राझार जिल्लानिनो खावसि बाजाराव गुबुन मोनसे अपारेसन खालामनानै ट्राकनै साल दंफांनि बाथामखौ हमनो हायो। बबेखानि बिनि बेसेना खमैबो 3 लाख रां जागोन होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।